मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ बिटिआरआव दिनैनिफ्राय जागायजेनबाय हारिमुआरि सोलाय सोल' कालचारेल एक्सचेन्ज। बिटिआरनि हारिमु बिफाननि बानजायनायाव क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनैनिफ्राय जागायजेनबाय हारिमुआरि सोलाय सोल' कालचारेल एक्सचेन्ज। गिबि साननि हाबाफारियाव गुबुन गुबुन हारि माहारिनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो बिबारजों मान बावनाय हाबाफारि बानजायो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोरा बाहागो लायो। नैथियाव दङ मनरन्जन बसुमतारीखौ आफादगिरि सायख'नानै इउबिपिअनि गोदान आफाद दानाय जाबाय। गलाघाटआव जाबाय थानाय इउबिपिअनि बोसोरसालिया जथुम्मायाव इउबिपिअनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जायो। बे गोदान आफादाव मनरन्जन बसुमतारीखौ आफादगिरि महरै सायख'नाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला इउबिपिअनि लेङाइ आफादगिरि महरै रतन बसुमतारी, गाहाय नेहाथारि महरै प्रितम्बर ब्रह्म आरो लेङाइ गाहाय नेहाथारि महरै अमित बसुमतारीखौ सायख'नाय जादों। गासै सा 40 सोद्रोमाफोरजों बे गोदान आफादखौ दानाय जादों। थामथियाव दङ बिशाल स्वर्गियारिया मबाइलजों सुंद' सावथुन दिहुननानै मोनथाम इन्टारनेशनेल बान्था मोननो हादों। मोनसे गोजोनथाव खौरां, बजालिनि बिशाल स्वर्गियारिया मबाइल फनजों सुंद' सावथुन दिहुननानै देरहानो हादों मोनथाम इन्टारनेशनेल बान्था। आबादारिफोरनि खस्थ'नि सायाव दिथा खालामनानै वार्किं मेन मुंनि 7 मिनिटनि सुंद' सावथुन बानायो बिशाल स्वर्गियारिया। 7 मिनिटनि सुंद' सावथुन वार्किं मेनआ इउरप फिल्म फेस्टिवल आमेरिकायाव शर्ट बेस्ट मोबाइल फिल्म एवार्ड विनार जायो बिशाला। बिनि उनावनो आन्डामानाव पर्ट ब्लेयर इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवलनि साबसिन दिथागिरि महरै बान्था मोनो बिशाला। लोगोसेनो कलकातानि इन्टारनेशनेल माइक्र' फिल्म फेस्टिवलावबो बान्था मोननो हायो बिशाला। गुवाहाटी मासखावाय जानाय सावथुन महोत्सव आरो पाठशाला सुंद' सावथुन बान्थायावबो नमिनेट जादों बे सावथुना। मख'नो गोनांदि बिशाला मबाइल फनजोंनो गावनि सुंद' सावथुनखौ बानायदोंमोन। बाथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों थांनाय 17 बोसोराव बिटिसिआव गान्धी खुंथाय सोलिदों नामा? बिटिआरनि हारिमु बिफाननि बानजायनायाव खुंफुंनाय हारिमुआरि सोलाय सोल' हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुङोदि थांनाय 17 बोसोराव गोजाम सरकारा बिटिसि ओनसोलाव हारिमु जौगासारनायनि खामानि मावाखै। बिनिखायनो बिटिसिआव गोदान सरकारा फैनाय लोगो लोगो बर' हारिमुजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव गोग्गो सोमोन्दो लाखिनो आरो मुलुगाव मुंदांखा खालामनो थाखाय बे रागाम हाबाफारिखौ बानजायनाय जादों होनना। बेराफारसेथिं बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरां बिजोङाव बिटिसिनि मोनब्रै जिल्लायाव गणतान्त्रिक खुंथायनि सोलाय मिलिटारि खुंथाय सोलिदों होनना बुंनायनि सायाव प्रमद बर' बिथाङा बुङोदि थांनाय 17 बोसोराव बिटिसि ओनसोलाव गान्धीनि खुंथाय सोलिदों नामा होनना सोंथि दैखाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।